दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दङ न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20 खौ 80 बनायदों 80आ आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थै सोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थै सोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो बुंदों बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो अ नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिटिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसि मबेयाव थानो मानि कारनाव जोंनि बिपिएफनिफ्राय थांदोंमोन थारमाने परिबर्तन जागोन होननानै हा सेल्फ हेल्प ग्रुपनो बिसोरो 75,000 होगोन होननानै हा बिसोरखौ लुप होनानै लांदोंमोन न'खर बिसोरनो साख्रि होगोन होनदोंमोन बेनिखाय थारमाने बेबायदि बुरखायनानै हा लांदोंमोन आरो दा गासै न'खरावबो साख्रि होयोब्ला माहाथो साख्रि गैया दिनैसिम आरो 75,000 जितु सेल्फ हेल्प ग्रुपनो होगोन होनदोंमोन माहाथो बेथ' थार बाथ्रा मारैहाय हाबनो हानो दायो गामिबो अनेक मावदों तुमुक मावदों उमुक होगोन तुमुक होगोन दायो आरो न'खरबोथ' बेबायदि बियो साख्रि होगोन होनना बुंदोंमोन माहाथो सोरनि न'खराव हाबनानै बुंहैनो हानो बिलाय मा बुंनानै भुट होनो बिखौ होनासो हरजाबावगोन बियो फैथोंलाय बियो गामि होना हरजाखागोन बियो गंफ्रोमबो बा न'खरफ्रोमबो मोनसे न'खरावहाय सासेनो जब होगोन होननानै बुंनाया बोरो होननानै बिथाङा बुंदों कुनजु बिथाङा दिनै जब होनोब्ला बिथाङा बुजियोना बुजिया जबा बे जबनि गेजेराव मायो हाबनानै थायो बा बबे हाबनानै दङ बेखौ बिथाङा मिथियोना मिथिया जब होनोब्ला दिनै मोनसे जब बा गंसे न'खराव मोनसे सासेनो जब होनानै दिनै इम्परटेन्ट बा बिजि बेस्थ' थानाय बेबायदि खालामनानै होनो थाखायसो बिथाङा बुंदों जेरैहाय सासे गंसे न'खराव दिनै रांखान्थिनि बिथिङाव बा माखासे आसुनिफोर माखासे दाउ अमा फिसिनाय बा बोरमा बेबायदि फार्म फिसिनाय बेफोरबायदि बेपार फालांगि बेफोरबायदि खालामनाय बिजनेस खालामनाय बेफोराव बा दुखान होनाय बेफोरबायदियाव मोनसे माने बेस्थ' खालामनानै दोननाय बेखौनो बुङो जेनेबा जब सासे गासैनोबो जब होनायनि खोथा बुंदों जेरैहाय आइजोफोरनो माइनाव सोरां बिथांखि होनाय बा फरायसाफोरनो अनसाय बिथांखि होनाय गियान सोरां बिथांखि होनाय फरायसाफोरनो गियान सोरां बिथांखि होनाय आरो बेबायदिनो दुखिया बायदिसिना गरिब गुन्द्राफोरनो माखासे आइजो अनसाय बिथांखि होनाय बेफोरबायदि गोबां आसुनिफोर जेरै दाउ अमा फिसिनाय बायदि रोखोमनि बेफोरबायदिखौनो मोनफा जब हिसाबै माने गंसे न'खराव होगोन होननानै बुंदों मोनफा न'खराव जब होनाय जब माने मा जबनि ओंथिखौ बिथाङा मिथिया नामा जबावहाय मा बुस्थुआव मावनांगौआ हाबनानै दङ जबावहाय जों दिनै इउपिपिएल सरकारा प्रमद बर' सारा दिनै सोरबा बेकार थानाय दिनै सोरबा बेकाराव थानानै गोग्लैसोनानै थानाय बा न'खराव सोरबा फरायनानै ओरैनो थानाय बेफोरखौ मोनफा खामानियाव बेस्थ' खालामनानै थानो थाखाय मोनफा साफा मानसिनो न'खरसेयाव जब होगोन होननानै बुंदों बिनि जाहोना जाबाय जेरैहाय सासे दुकान होनानै जानाय बा दाउ अमानि फार्म गिदिर फार्म बानायनानै सोलिनाय
बेबायदिनो माबा मोनसे बिजनेस दुकानफोर होनाय मावनाय बेफोरबायदि मोनफा मोनफा जब बेफोरबायदि बेकार जेंनाया जाहाथे बिनि गेजेरजोंनो जोबगोन होननानै गंफा गंफा न'खरावहाय जब होगोन होननानै बुंदों बेखौनो लानानै दिनै कुन्जु बिथाङा उल्था फोसावनायखौ जोङो नुनो मोनदों नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानाय फैबाय नामा गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार ऑप्टिक ब्रॉडबैंड प्लान्स मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रीमिंग गेमिंग आपल'ड डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827